लोगोफोर दिनै आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङावहाय नुजाफैबाय आरोना लोगोफोर दिनैहाय एसे बेरायनो फैदों लोगोफोर माने दिनै मानडे आरोना स्कुल माइनामुनि स्कुला बन्द ओमफ्राय दानियाथ' आरो सानैनिबो माने स्कुल थायोसै नालाय जेरावबो ओंखारनोनो मोनखाला ओमफ्राय बिनि थाखायनो ओमफ्राय आरो स्कुल बायखांनायनि उनावबो जेरावबो थांनो हाया मानो होनबा माइना गोदोरनिया टिउसन थायो ओमफ्राय बिदिनो फुंनिफ्राय मोनासे माने डिउटियानो अभार जाखायो आरोना दानिया सानै फिसाखौ स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामनाय ओमफ्राय गोदोर सासेखौ टिउसनाव लांलाय लाबोलाय खालामनायावनो माने दिना माने थांखायो मोनाखायो माने ओमफ्राय जेरावबो माने बिदि फ्रियै बेरायनो थांनोबो माने समायानो जाखाया आरोना ओमफ्राय बिनि थाखायनो सानबाय आरोना दिनैहाय एसे माने स्कुल गैया नालाय बन्द नालाय एसे बेरायनो थांनोसै होननानै माने ओंखारबोबाय आरोना लोगोफोर जोङो दिनैहाय स्कुल गैयिखायनो ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे दिन्थिनो होननानै भिडिअ खालामलायबाय आङो लोगोफोर दिनै जोङो काजिरङायावहा फैदों आरो काजिरङायावहा मा नुयो नायनोसै खिन्थु माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना माइना उन्दैयाथ' काजिरङाखौ नुखायाखै ओमफ्राय माइना गोदोरा जेथिया 3 बोसोर जादोंमोन ना होमबानियानो आङो जोंनि गामिनि माने गारि रिजार्भ लानानैहाय फैदोंमोन आरोना बेयावहाय माने काजिरङायावहाय ओमफ्राय दायो दिनै नै माइनाया गोदोरानो जाबाय ओमफ्राय माइना उन्दैनि फार्स्ट टाइम आरो काजिरङा दिनै दायो लोगोफोर आंखौ न'आ भिडिअ खालामनोनो होआखै आरोना दिगदार खालामबाय थादो ओमफ्राय जोंहा सारा गारि सालायगासिनो ओमफ्राय गोदोर सासेया नै उनावहाय जिरायगासिनो ओमफ्राय फुङावनो दिनै माने ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय फुङावहाय बेबायदि माने ओंखारबोनानै माने बेरायहैनो फुङावनो ओंखारबोबोला मोजां नाङो आरोना बोथोराबो थान्दा जायो नालाय ओमफ्राय दायो नै जोङो सफैबाय न'निफ्राय डाइरेक्ट नै आं दायो मा होनना बुङो कुलिया बुम्बुरा ब्रिज मोनबाय दे लोगोफोर ओमफ्राय दानिया पुरुनाखौ माने माबा खालामबाय थादो माने पुरुनाखौ माने रिकनस्ट्राक्सन खालामबाय थादों दां आरो बिसिं बन्द खालामनानै होबाय ओमफ्राय दायो नैबे कुलिया बुम्बुरा गोदाना आरोना लोगोफोर बेखौ गोदानथिं जोङो दायो खारगासिनो आरो जोंनि गारिया नै बैयो पुरुना मोनदे लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिखायोना इमान गोलावखा बे ब्रिजआ माने ओमफ्राय बिनि थाखायनो आङो ससेल' भिडिअ खालामनानै नोंथांमोननोबो एसे दिन्थिबाय ओमफ्राय आरो आंनि दिनैनि भिडिअखौबो बयबो जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय आं जि फिसा हायो एसे दिन्थिलांनोसै नोंथांमोननोबो नै लोगोफोर जोङो दायो कलियाबरआवहानो ब्रेकफास्ट ओरि खालामनानै दायो जोङो काजिरङायाव सफैबाय आरोना काजिरङा हाबनाय लोगो लोगोनो नै जोङो मैदेर ओरि नुजोब्बाय दिनै मैदेर ओरिखौनो न' उन्दैनो माने दिन्थिबाय आरोना गारिखौ लाखिनानै दिन्थिबाय ओमफ्राय दायो नोंथांमोननोबो एसे दिन्थिलांनोसै माने लामायावहाय बिराद माने समायना सिनारि नुयो आरोना बिसिं बे लामाजों फैबोला ओमफ्राय माने साइडआव माने पाहार नालाय नै लोगोफोर जोङो दायो अलमस्ट माने काजिरङा सफैथारबाय आरोना ओमफ्राय लामायावहाय बेखिनियाव गारिखौ लाखिदों लोगोफोर बेयावहाय माने मोनसे रिजर्ट दङ आरोना ओमफ्राय बे रिजर्टआवहाय माने मांकिनि माने मुर्ति बानायना दोननाय दङ आरो बे रिजर्टआवहाय मांकिया माने खर' गोजौआवहाय माने हेलिकप्टार लालायलायनाय आरोना ओमफ्राय बेयावहाय माने बयबो बे लामाजों थांलाय फैलाय खालामनाय मानसिफोराना माने किसुमाना माने फट' आपलड होयो आरोना फट' उथिनानै बेनिखायनो आंबो सानबाय नै गांनैसो माने फट' लानोसै आरो दायो ओमफ्राय नै आरो जोङो फैनानै ससे लामायाव आरो काजिरङानि भिउ पइन्ट मोनफैबाय लोगोफोर बेयावनो माने एसे नायनो होननानै गारिखौ लाखिलायबाय लोगोफोर भिउ पइन्टआवहाय बयबो लाखिखायो लोगोफोर लाखिखानानैहाय माने नायो आरोना ओमफ्राय दायो आङो केमेरायावहाय क्लियार दिन्थिनो हानाय नङा खिन्थु जोङो रियेलावहाय माने बै काजिरङा सिङाव जे जिप लानानैहा गिदिङो नालाय बै गिदिंनायफोरखौ नुहुरनाय आरोना लोगोफोर नै बै सिंहाय ओमफ्राय बयबो फट' लानो हायो
मोजां नाङो आरोना ओमफ्राय बय बिराद हाग्रा आरो लोगोफोर ओमफ्राय आं केमेरायाव नोंसोरनो मोजां क्लियार दिन्थिनो हायाखै खिन्थु जोङो माने जिबफोरखौ नुयो आरोना रियेलावहाय बैखिनियावनो जिबफोरा थांगासिनो माने गेजेर गेजेर बिदि जिबफोरदो जुदि हाबहैयोबा बिदि गिदिङो नालाय ओमफ्राय नै बयबो माने बेयाव लाखिनानै फटो लादों आरोना ओमफ्राय जोंहा न'न'आ बिफादों दोङो ओमफ्राय बै सिं मालाय फेमिलि फटो लागासिनो ओमफ्राय लामाया बिराद टार्निं लोगोफोर एसे लासै लासै सलायनांगौ जायो आरोना मानो होनबा बिसिंनि गारिखौ बिसिं नुवा नालाय ओमफ्राय आं एसे नोंथांमोननो लामाखौ दिन्थिबाय नै गारि थांलाय फैलाय जागासिनो ओमफ्राय दायो जोंबो बिनिफ्राय आरो थांफिननोसै आरोना आरो दसे थाबाय बेयावहाय ओमफ्राय थांनोसै आरो दायो नै ओमफ्राय सान्दुङाबो गोसा लोगोफोर खिन्थु लामायावहाय माने सायहा नालाय एसेबां प्रब्लेम जाया आरो ओमफ्राय दायो जोंहा दसे बिनिफ्राय थानानै दायो जों थांनोसै नै आङो बेसाखौ माने फेमिलि फटो मारिना होनायखौ एसे भिडिअ खालामबाय आरो मैनाया ओमफ्राय लोगोफोर नायफालांबाय थादो बिदिब्ला आं मा दिनाव आङो आपल'ड खालामनो हागोन भिडिअखौ मोनथिया लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय आं बे भिडिअखौ बानायनायाथ' मानदेयाव बानायदोंमोन नालाय खिन्थु आंनिया माने एसे बेस्थ' नालाय उनाव मोननो हागौ आरोना नोंथांमोना नायलांफाबाय थादो बिदिब्ला लोगोफोर नै लोगोफोर जोङो दायो मोनसे आरोबाव भिउ पइन्ट मोनफैबाय आरोना बेयावबो माने मानसिफोरा गारिफोरखौ लाखिनानै नायखायो ओमफ्राय जों नै दुरबिन केमेरा लानानै नायदों आरो बे केमेराखौ माने सासेयावहाय माने 20 टका लायो आरो 20 टकाल'सो लायो नायनो हायो गोसोबायदि ओमफ्राय नै जोंहा माने माइनामुखौबो नायहोदों आरोना मानो होनबा जोङो दिनै जिप लानानै बिथोरावहाय माने हाबहैया नालाय बिनि थाखायनो माने लामायावनो बेबायदि माने नायदों आरो लामा माने जोंनि आखायाव एसेबां टाइमबो गैया नालाय दिनै जों माने जास्ट बेरायनो होननानैसो फैदों नालाय ओमफ्राय बेबायदिनो दुरबिनखौ जोङो 20 टका होनानै माने नायबाय आरोना सिङाव गोजानाव थानायफोरखौ माने दुरबिनजों खाथियाव नायनो हायो नालाय बिदिनो जोङो मै नुबाय ओमफ्राय आरो मा होनना बुङो गोबां माने दाउ ओरि नुबाय आरोना मै ओरिखौबो नुबाय ओमफ्राय बिदिनो दसे बेयावबो माने फटो ओरिबो लानो हायो लोगोफोर मेरला मानसि फटो लायो आरोना नै बैथिंहाय फटो लागासिनो नै लोगोफोर दायो काजिरङानि फेमास मन्दिरखौ सफैबाय जोङो बेयावहाय बयबो गारिखौ लाखिनानैहा माने फुजा खालामलाङोनो आरोना थांलाय फैलायाव माने मोजां जानायनि थाखाय आरो खैफोद आफोद जायैनि थाखाय नै दायो बेयावहाय जोङो सफैबाय ओमफ्राय जोङो नै दायो बारबाय लोगोफोर जोंबो एसे दसेबाबो गारिखौ लाखिबाय लोगोफोर मानो होनबा बिसास खालामो नालाय बयबो ओमफ्राय नै दायो जोङो थांबाय थानोसै नै लोगोफोर जोङो दायो काजिरङायाव सफैबाय ओमफ्राय काजिरङायाव सफैनानै जोङो गोबां माने बिसिं बेरायबाय आरोना लोगोफोर खिन्थु जोङो जिपसि साफारि खालामाखै ओमफ्राय आरो आङो मायनाखौ उन्दैखौ लानानै बिराद दिगदार जायो नालाय भिडिअ एसेबां खालामनो हायासै लोगोफोर ओमफ्राय नै दायो बेनो आरोना काजिरङानि मेन टाउना बेनो लोगोफोर हेल' लोगोफोर जोंनिया काजिरङा नायनाया जोब्बाय ओमफ्राय एबार थांनोसै ओमफ्राय माहाबा जोंखौ खाम जाहोबानो जासिगोन आरो दायो खाम जानायनि टाइम जासिगोन दायो टाइमा जाबाय 12टा ओमफ्राय जोङो 1-1:30सोआवहाय जोङो माहाबा जोंनो ओंखाम जाहोबानो जाबाय आरो जोंहा सारा ओंखाम जाहोबानो जोङो ओमफ्राय डाइरेक्ट न'आव थांसै लोगोफोर दिनैनि दिना माने मोजां नांबाय आरोना फैनानै लोगोफोर नै जोङो दायो काजिरङानिफ्राय रिटार्न जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो डाइरेक्ट आङो ना जोंहा सारा जोंखौ माने ओंखामखौ माने जोंखौ तेजपुरावसो जाहोहैगोननो आरोना मानो होनबा जों फुङावनो ओंखारबोनाय नालाय ओमफ्राय दायो जोङो रिटार्न जों 1 बाजियावहा रिटार्न जाबाय आरोना काजिरङानिफ्राय ओमफ्राय दायो जोंखौ सारा तेजपुरावसो ओंखाम जाहोहैगोननो ओमफ्राय दायो तेजपुरावहा लोगो मोनसिगोन आरोना लोगोफोर नायलांफाबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौबो
हेलौ लोगोफोर बिराद गोजान गारियावहा उथिबोनायनि उनावहाय नै जों तेजपुर सफैबाय लोगोफोर ओमफ्राय दायो मोनसे हटेलावहाय राखिदों आरोना तेजपुरनि बे बुमुरागुरि ब्रिजनि खाथियावहाय माने हटेल गैया होमबा जोंनि बे तेजपुर लाइनावहाय ओमफ्राय बेयावनो जोङो ओंखामखौ जालांनोसै दिनै दायो टाइमा जाबाय 2:50 जाबाय आरोना टाइमा ओमफ्राय जानानै ओमफ्राय जोङो डाइरेक्ट न' फारसे थांनोसै ओमफ्राय बिराद गोबाव माने गारियाव बेबायदि लं जार्नि खालामाखैमोन नालाय ओमफ्राय दिनै फुंनिफ्रायनो गिदिंनानैहा माइन्ड फ्रेश मोजां नांबाय आरोना लोगोफोर जोंहाना साराना गारि सलाय मेंबायनो आरोना नै गारिखौ पार्किं खालामबाय ओमफ्राय आंथ' उन्दु फैबाय खिन्थु साराथ' माने सलायग्रायाथ' आरो रेस्ट मोनासै नालाय डाइरेक्ट फैखानाय जाबाय आरोना बेयावसो राखिफैदों नै जों बे हटेलावनो ओंखाम जालांनो नायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेबायदि आरो जों दा ओंखाम जानो नागिरनाय हटेला ओमफ्राय इसिबां हामा नङा लोगोफोर बिराद मोजांखौनो मोनो आरो आं बेयाव गेजेर जाफैखायो नालाय ओंखाम ओमफ्राय दायो जालांबाय थानोसै लोगोफोर नायलांफादो आंनि भिडिअखौबो नै सिङावहाय बेफोरबायदि गोबां मानसिफोरानो माने जागासिनो दायो ओंखाम जानायनि सानजौफुनि ओंखाम जानायनि टाइम नालाय ओमफ्राय जोंबो दायो नै अर्डार खालामबाय ओमफ्राय अर्डार खालामनाय लोगोथ' ओंखामा सफैया नालाय बिदिनो दै लोंनानै नै नेगासिनो आरो ओंखामखौ हले बिराद उखैबाय लोगोफोर ओमफ्राय नेगासिनो लोगोफोर नै बिराद ओंखाम उखैखानायनि थाखायनो जि जोलि ओंखामा सफैनाय लोगोनो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओंखामफोरखौ जानायखौ भिडिअ खालामनोनो हागौआसै माने ओंखामखौ बिराद उखैदोंमोन नालाय ओमफ्राय लास्टावहाय एसे माने भिडिअ खालामबाय आरो ओमफ्राय नै आं बेयावहाय लास्टावहाय माने पायक होयो नालाय आं पायकखौ जाबाय थादोंमोन आरो लोगोफोर नै दायो ओंखामखौ जाखांबाय हटेलनिफ्राय माने जाखांनानै बाहेरायाव ओंखारबाय आरोना दायो ओमफ्राय ओंखाम जाखांनायनि मस्ला जाबाय ओमफ्राय आंनि दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर बाय बाय